दनथार आरोना गावनि गामियाव फैनायखाय दनथार बियो खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगा जाहैबाय लोगोफोर मावरागाव होननायावहाय साइड सभा जागासिनो आरोना ओमफ्राय दिनै गेवलां मेल आरोना दाय फुङावहाय गेवलां मेल खालायखांबायदां आरोना जोङो दा गेवलां मेल बायनासो थांनो नागिरबाय आरोना ओमफ्राय नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना बिदिबा आङो थांनो ओंखारबाय आरोना बिदिबा नायलांबाय थादो जोबजासे ओंखारखांबाय लोगोफोर जोङो दा गारि गाखोनोसै आरोना ओमफ्राय नैबे आब'आबो थांगोन जों सानैथ' नङा आरोना दंबावो आरोना जायखिजाया जोङो रेडि जाग्रोबाय आरोना लोगोखौ नेगासिनो दङ लोगोफोर थांसै नायलांबाय था जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय गारि गाखोबाय लोगोफोर एबार थांबाय थानोसै आरोना दा सौहैबा लोगो मोनसिगोन A few moments later जोङो सौफैबाय नै लोगोफोर प्रग्राम जानाय जायगायावहाय साहा लोंनो नागिरबाय लोगोफोर नै साहा रानबोगासिनो दङ सफैथ'वाखै जोंनाव अलरेडि मोनबाय लोगोफोर साहाखौ लोंसै ओरैजाय मोसानाय जागासिनो आरोना ओमफ्राय जोङो दा साहा लोंबाय मोसानाया गैथ'ला लोगोफोर ओमफ्राय जोङो ओरैनो जिरायना दं आरोना ओमफ्राय दा मा देखायगोनथाय ओरैनो जिरायनानै दं हुलुस्थुर आरोना गथ'फ्रा जेंजें जांजां जेंजें जांजां दावराव ओमफ्राय संग्राफोरा सोलिगासिनो दं आरो संग्राफोर दङ जोङो दा जिरायनानै दं आरोना गथ'जों ओमफ्राय रावबो मानसियानो गैया खालिखौ आरोना ओमफ्राय ओरैनो जिरायनानै दङ मानसिखौनो खम मोनदों आरोना मोसानो गोसो दंबा थाग थियारि जाना थाखा मानोना दसे समनि उनावनो जोंना जानाय लोंनाय जासिगोन ओंखाम उखैथारबाय लोगोफोर ओंखाम मोनजायाखै दाबो नै गथ' गथ'नोसो जाहोदों ओमफ्राय माबा टेपबो दामा जेबो दामा सिरिसो बुं माबानानै दं आरोना ओमफ्राय फैनानै बोरैबा इन्टारेस्ट मोनदों आरोना टेप दामना होबासो इन्टारेस्ट मोनोना ओंखायनो नेगासिनो लोगोफोर जों दाबो ओंखाम मोनजायाखै आरोना ओमफ्राय माबा मोसागोन ना मोसालाथाय मानसिफ्रा ओमफ्राय मोसाग्रायानो गैला जाहैदों आरोना ओंखायनो सिरि जिरायनानै दं आरो नोङो उन्दैफ्रा ओंखाम जागासिनो दङ जोंबो दसे उनाव ओंखाम जानोसै आरोना गासिबो दंजोबो नै जिरायनानै ओंखाम जाहैनोसै जोङो ओंखाम जानो थाबायगासिनो दं ओंखाम जानो हाबबाय ओंखाम जानो जिरायबाय आरोना लोगोफोर नै ओंखाम मोनथ'वाखै रानगासिनो दं ओरैजाय ओंखाम गैयावनो जागोरसै बानलुखौ ओंखाम गैयावनो जागासिनो बानलु सिगां नै चिप्स मोनगोरबाय ओंखाम गैया मेथाइसो मोनगोरबाय पापर ओंखाम सफैयाखै बेखौनो जागारसै
นี่มาตะขานี่นี่ฮะละง่ายได้อยู่แต่ไม่ได้สิอะไรที่ว่าเนี่ยคำส่งไปไปunla dia unla cuma unla merah salah salah unla này bisa ngang de dali phi vậy kedeni fatra larna tali sejan siang unla salah na komplit mencoba yang labras sabar nana baten chips जाबाय नै लोगोफोरा गासिबो जाजोबबाय जानाय बेस्थ' जाजोबबाय आंबो जानोसै Chairman और विधान मौकी वाले अधिकारियों और रोगामी और जाखांबाय लोगोफोर जानानै दा मिथिं खोनासंनोसै दसेनो जाखांबाय आरो गोदान जाबावसिगोन जाखांनानै फैबाय आरो दा सन्जय कुमार बसुमतारी बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय आलासि सिनायथि होखांबाय लोगोफोर जोङो ओंखाम जानानै नुगासै आरोना ओमफ्राय औ जोङो नै दासो ओंखाम जानानै फैबाय आरोना आङो सासे सिनायथि होबावनो सानदों सासे थालांदों जोंना बिथाङानो जाहैबाय नायगाव गुदि बर' थुनलाइनि गाहाय नेहाथारि दा मुख्रि थमास बसुमतारी सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायबाय दा जोङो हाबाफारि बायदि आवगायलांनो सानदों दा दङ जोंहा बराय बिबुंथि बानजाय आफादनि आफादगिरि रुंसारि गिरिश चन्द्र ब्रह्म गोसोखां संग्रा न' आरो जामुंसालि बेखेवगिरि मुस्रि गणेश ब्रह्म गामिग्रा रुंसारि गुणेश्वर ब्रह्म गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवगिरि मुस्रि आनन्द बसुमतारी लोगो फोरोंगिरि काक्रिकला जेडि गेजेर फरायसालि रुंसारि चन्द्रेश्वर ब्रह्म गोसोखां थान्दै गेवलां नग्लां बेखेवगिरि मुस्रि प्रदीप दैमारि गाहाय फोरोंगिरि बाक्सामरा गुदि फरायसालिनि
थांसै जोंहा लोगोफोर नै थांनो थाखाय ओंखारबोबाय गारि गाखोनोसै थांसै नै बे सारा दनथार आरोना गावनि गामियाव फैनायखाय दनथार बियो जा दामि बियो गयबो जानो लिंलाङा जानो लिंलांदों नोङो जोंखौ थांनोसै नै जोंना फाइलरा सालायगासिनो गारि गाखोबाय जोङो थांगासिनो फाइनालि लोगोफोर न'आव सफैबाय आङो ना मोनाफैलायलायबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन